गसाइगाव जुन्थु बर' सिख्लाफोरखौ रेप खालामदोंमोन ना जुन्थु बांगालफ्रा बे मानसिफोरखौ पुलिसनि आखाइ एबा सरकारनि आखायाव हंगारना होनो नाङा हमनानै मोनोबा जायगायावनो फोजोबनांगौ हा जोंनि बर' माहारि जोंनि गिदिर गोलाव मानसिफोरखौ आं बुंदों मानो होनबा जोंनि आयेना ओरैबायदि जानांगोन जोंनि बर' आयेना मानो होनबा जोंनि बर' मानसि जेनेबा सिख्ला मानसिखौ जुदि रेप खालामबाय सोरबा बांगालफ्रा बेखौ पुलिसनि आखायाव गथायना होनो हानाय जानाय नङा हमना मोनोबा बेफोरबायदि आयेन लाबोनांगोन होमबासो जोंनि बर' मानसिखौ मतलब बर' सिख्लाफोरखौ बेलेग गुबुन हारिफ्रा माबा खालामनो थाखाय एसे गिगोन नङाबा जोङो बेफोरबायदि अनलि आन्दलन ग बेक खालामबाय थाबा जेबो खालामनो हानाय नङा जोङो दिनैसिम जेबो खालामनो हानाय नङा माने जेबो खालामनोनो हाखानाय नङा बेनिखायनो आयेनखौ गावबा गावनि आखायाव लानांगोन सोर मा खालामनो हानो जों बेखौ हमनो हाबाय जों बेखौ जों एकदमबारे फोजोबस्रांनानै खालामनो एकदम फोजोबस्रांनानै नांगौ थारमाने बे मानसिखौ एकदम बेफोरबायदि जों आन्दलन खालामनो थाङोबा जों जेबो मुलाम्फाबो मोननाय नङा आरो जों जेबो मोननायबो नङा सरकाराबो जोंखौ जेबो नायफिननायनो नङा आरो जों बेफोरबायदि मानसिखौ जोङो आन्दलन खालामबाय थाबा लाइ होनाय बायदिसो जागोन बेनिखायनो आं बुंदों बे मानसिखौ जुदि हमना मोनो जों पुलिस एबा सरकारनि आखायाव गथायना होनो नाङा सिगाङाव जोङो बेखौ एखेबारे गावनि जों पाब्लिक धुलाय खालामनायनि उनावसो थारमाने माबा मोनसे जायोबा जोङो पुलिसनो खबर होनांगौ सिगां एक्सन बिनि उनावसो रिएक्सनखौ लानांगौ आंनि डाइरेक्सन दे बेयो मानो होनबा आंबो बिराद रागा जोंदों थारमाने